खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव फिन हाथियार दिन्थिनानै गाग्लोबनाय जाथाय केएलअनि मुं लानानै सा 25 सुबुंफोरा जिरेन्द्र नार्जारिखौ गाज्रियैनो गाग्लोबदों। बे जाथाया गसाइगावनि सुरेन्द्रपुर गामियाव जादों। जाथायजों भुगिनांनाय जिरेन्द्र नार्जारिया लेबेन्द्र नार्जारिनि फिसाज्ला। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला जिरेन्द्र नार्जारिया डाम्पार सालायफुबाय थानाय समाव सा 25 दुथांफोरा फैनानै केएलअनि मुं लानानै डाम्पार गारिखौ लाखिफैदोंमोन। बेनि उनाव जिरेन्द्र नार्जारिनाव रां दाबि खालामदोंमोन। नाथाय जिरेन्द्र नार्जारिया रांखौ हरियाव दुथांफोरा जिरेन्द्र नार्जारिखौ गाज्रियैनो बुग्लिदों। गाज्रि बुग्लिखांनायनि उनाव थैबाय साननानैसो जिरेन्द्र नार्जारिखौ गारनानै गालांदोंमोन। बेनि उनाव गुबुन डाम्पार सालायग्राफोरासो नुसननानै बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसनदों। दा बिथां जिरेन्द्र नार्जारिया खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादोंब्लाबो बुग्लिजानायनि थाखाय गोबां जखम जादों। जाथायनि सायाव गोख्रों संदाननानै दायनिगिरिफोरखौ साजा होनो थाखाय दाबि दैखांदों गुबुन डाम्पार सालायग्राफोरा। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव केएलअ हाथियार लाग्रा आफादा बेबायदिनो पिस्तल दिन्थिनानै गोबां रां दाबि खालामबोनायनि खौरां मोनबोबाय थानाय जादों आरो केएलअआ गसाइगावआव गोख्रोंसिन जाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। आसामाव जाख्ल'नायनि हेंथायै गोख्रोङै राहा लागासिनो दङ। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमआ जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिफोरखौ फिसानिफ्राय लानानै गिदिर थाखोसिम हमगासिनो दङ। फिन डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन हानजानि आखायाव हमजानो गोनां जादों आसामनि सासे एसएस अफिसारा। एसएस अफिसार के शर्मा जाय जइन्ट सेक्रेटारि बिथाङा सासे सुबुंनिफ्राय सिकिउरिटि फार्म लाइसेन्स रिनिउ खालामनायनि मुङाव 90,000 रां दाबि खालामदोंमोन। बेनि उनावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमजों हमजानो गोनां जादों। बेनि उनाव एसएस अफिसार के शर्मानिफ्राय सिग्रोबनायाव 44,24,700 रां हमनो मोन्दों। बे गासै जाथायखौ आसाम पुलिसनि स्पेसियेल डिजिपि जिपि सिंह बिथाङा टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायथिदों आरो एसएस अफिसार के शर्मानि हेंथायै आयेननि राहा लानाय जाबाय होननानै फोरमायथिदों। बाक्सानि बेदबारि कालि फुजायाव रुपज्योति दासखौ बुथारनायाव लोब्बा थानाय सा 12खौ दासिम पुलिसआ हमनो हाबाय। हमजानाय सुबुंफोरनि मुङा फारियै मदन बसुमतारी, गुनजित दास, राकेश दास, जोंखां बसुमतारी, अनसाय बर', जनेन बर', मिनिस्रां ब्रह्म, अनजालु बर' आरो माखासे। मख'नो गोनांदि बेदबारियाव खुंजानाय कालि फुजायाव गिबियाव सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जादोंमोन। बेनि उनाव फुजा कमिटिया पुलिसनो मिथिहोनायाव थैनाय सुबुंखौ बादलिपारा गामिनि 22 बोसोर बैसोनि रुपज्योति दास होननानै मिथिनो मोन्दोंमोन। जाथायनि उनाव पुलिसनि गोख्रोङै संदाननायनि उनावनो रुपज्योति दासखौ बुथारनायाव लोब्बा थानाय सा 12खौ दासिम हमनो मोन्दों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बादिब्ला बेदबारि कालि फुजायाव जौ फेनानै मोननै हान्जानि गेजेराव माखासे खोथाखौ लानानै नांज्लायलायनाय जादोंमोन। बेयावनो रुपज्योति दासखौ जाय जेरै मोनो एरै बुग्लिदों। खायसे अन्थाइजों आरो खायसेया लावथिजों गाज्रियैनो बुग्लिदोंमोन। बेबायदि बुग्लिनाय जाथाय जानायनि उनाव रुपज्योति दासआ जाथायथिलिनिफ्राय खारलांदोंमोनब्लाबो गाज्रि बुग्लिजानायनि थाखाय बिथाङा गोग्लैनानै थैहैनो गोनां जादोंमोन होननानै पुलिसआ फोरमायथिदों। दुखुनांथाव जाथाय दैखराव गोग्लैनायनि थाखाय 4 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 2 जखम जादों। बे जाथाया आसामनि हाइलाकान्दि जिल्लायाव जादों। फोरमायथिनाय बादिब्ला हाइलाकान्दि जिल्लानि आलगापुर पुलिस थानानि सिङाव थानाय बाख्रि हावार पार्ट 1आव सासे सुबुंनि न'आव 2 मिस्ट्रिफोरा दैखर साफा खालामनायनि खामानिखौ मावदोंमोन। बेयावनो गिबियाव सासे मिस्ट्रिया दैखराव गलांदोंमोन। बेखौ बासायनो थाखायनो गुबुन सासे मिस्ट्रियाबो दैखराव बाज्रुमदोंमोन। नाथाय बिथाङा गुबुन सासे मिस्ट्रिखौ बासायनो हायालासे गावबो दैखराव गबोदोंमोन। बेखौ नुनानै न'खरनि मानसिफ्रा साफानि उनाव साफा बाज्रुमदों। गासै दैखराव 6 सुबुंफोरा बाज्रुमदोंमोन। नाथाय दैखरा फिसा जानायनि थाखाय बिथांमोनहा हां लानायाव उसुबिदा जादोंमोन। जायनि थाखाय बिथांमोनहा एसडिआरएफखौ मिथिहोहरदोंमोन। नाथाय एसडिआरएफआ सम मथे सफैयैयाव 4नि जिउ खहा जादों आरो 2 जखम जानो गोनां जादों। जाथायजों जिउ गोमानाय 4नि मुङा राशिद आहमेद, नाजिमुद्दिन, आबु सुहेल आरो हासिबुद्दिन। तामुलपुर जिल्लानि सात्रिनि बसुमतारिया गाव भारा थानाय न'आव गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा जाब्रांफार गामिनि रुंसारि नेरसोन बसुमतारी आरो मन्जु बसुमतारीनि फिसाजो सात्रिनि बसुमतारिया हरखाबै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। फोरमायथिनाय बादिब्ला सात्रिनि बसुमतारिया गुवाहाटी कटन इउनिभार्सिटियाव एमए खौ फोजोबखांनायनि उनाव गुवाहाटीयावनो न' भारा लानानै कम्पिउटार सोलोंथाइ लागासिनो दंमोन। नाथाय बिथाङा गाव भारा थाग्रा न'आवनो गावनि जिउखौ हरखाबै फोजोबनानै लाबाय। मा जाहोननि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बेनि सायाव दासिमबो जेबो मिथिनो मोननाय जायाखै।
न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै सिखावफोरा न'आव हाबनानै गहेना रां बायदि लुथिनाय जाथाया आसामाव फ्राय सानफ्रामबो जाफ्लेबाय थानाय जाथाय। फिन आसामनि कामरुप जिल्लानि नागरबेरायाव लुथिनाय जाथाय। नागरबेरानि जामलायाव न'नि गासैबो सुबुंफोरा दसे समनि थाखाय न'निफ्राय ओंखारलांनाय समखौ खाबु लानानैनो सिखावफोरा हाबनानै न'आव थानाय गासैबो गहेनाजों लोगोसे रां बायदिफोरखौ लुथिनानै लांदों। न'खरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा मोनसे इलेक्ट्रनिक गला होयोमोन आरो मोनाबिलि 5 रिंगासो समाव बिथांमोनहा गलायाव थांनो थाखाय जेब्ला ओंखारलांदोंमोन अब्ला बिथांमोनहा न'नि दरजायाव ताला मारियालासे गुबै गेटआवल' तालाखौ होनानै थांदोंमोन। बे खाबुखौ लानानैनो सिखावफोरा न'आव हाबनानै न'आव थानाय गासै 5-6 लाख रांसोनि गहेना खावनायजों लोगोसे न'आव थानाय गासैबो रांखौ लुथिनानै लांदों। 402 मुलाम्फायारिफोरनो आसाम सोरखारनि माइक्र' फाइनान्स इनसेन्टिभ एन्ड रिलिफ स्किम 2021 नि गेजेरजों राङारि अनसुंथाइ राननानै होदों। क'क्राझार जिल्ला खुंथाइ आरो आसाम सोरखारनि फाइनान्स बिफाननि बानजायनायाव नैथि खोलोबनि थाखाय आसाम सोरखारनि माइक्र' फाइनान्स इनसेन्टिभ एन्ड रिलिफ स्किम 2021 नि गेजेरजों मन्त्रि उरखाव ब्रह्मआ राङारि अनसुंथाइ राननानै होदों। जायफोरा लन लानायनि उनाव लनखौ सुख'जोबनो हायाखै बिथांमोननो 20,000 रांसिम राननानै होदों। आइजोफोरा लन लानायनि थाखाय नखरा गोबां गाज्रियाव गोग्लैनांनाय आरो लन होग्रा फसंथानफोरनिफ्राय हाराहास्ति खालामनायनिफ्राय उदां खालामनो थाखायनो राङारि अनसुंथाइखौ होनाय जादों होननानै फोरमायथिदों मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि माइक्र' फाइनान्स फसंथानफोरनिफ्राय लन लानायखौ रेहाय होनो थाखाय आसाम सोरखारा माखासे केटेगरियाव राननानै होदोंमोन। जेरै जायफ्रा लनखौ सुख'गासिनो दंमोन बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय 25,000 रांसिम अनसुंथाइखौ होनाय जादों आरो जायफोरा लनखौ सुख'जोबनो हायाखै नाथाय बिथांमोननि बेंक एकाउन्टआ NPA लिस्टआव थाङाखैमोन बिथांमोननि आद्रा थानाय लनखौ सुख'नानै होनो थाखाय आसाम सोरखारा अनसुंथाइ राननानै होदों। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।